साइकेल सालायनो नागिरदों जोङो सासे गथ'निखौ न' खाथिनि बाजैनि फिसाला सुदेमनिखौ बैनो बिसोर सानैया दखानाव थांनो नागिरदों दखानाव थांना फैग्रोथोंसै ओमफ्राय सालायनोसै एसे गोबाव जाबाय सालायनो मोनैया बेखायनो सालायनायनो लुबैदों आरो जों होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो एसे गेमस्रिनिखौ सोलोंनायदों आंबो ना मा होनो होमबा फैदो नायलांदो अ नों सिटखौ गाहाय खालामबाय सालायदो गांगोरगो Aki, ay Aki. Ano pa go? Kaya ano may nga zoom beses si salaidwng. Nga siya birad pa ya. Ay. Ni gwbao kita ba ta ji ne ngai. Ai ya. Ah, ko ba ka nga ya ti mi. Sao đây là người. Ini मा बायदि मानसिलाय आंहालाय इदिया साजोब्बाय निदिया मावजोब्बाय आंना आयु आं थैबाय निदिया थांदो दे हानाय नङाथ' नों दाब्लिं दे ओं थांदोल' नोङो जानो थांथार नामा सालाय स्पिड दाब्राव दे बुथुनि बारि ए बुदाना खानो खाथबलायनाय ए गाखोनाय स्टाइला ए